Hi friends, good evening and welcome to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन बरायफिनबावबाय। आसा खालामदों नोंथांमोना मोजाङै दङ, आंबो मोजाङै दङ। दिनै मोनसे मिसनाव दङ, ग्रिन रिभलिउसन मिसन। जों मोनसे सासेयाव मावदोंमोन, बेयाव मावगासिनो दङ। दिनै बिनिनो एसे दंफांफ्रा देरहांबाय, बेयावनो हाग्रा जाहांबाय नालाय सननो नागिरदों। अखाबो हादों, दंफां मोजां जादों। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि भिडिअखौ नायबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, फल' खालाम, लाइक खालाम, कमेन्ट खालाम। Then let's ग। बिसोरनो ग्रिन रिभलिउसननि मेम्बार बेफोरो, बिसोरो बिथांमोना। खेनसेनो होथायनोसै नामा? हैस, बिदि नङा, बिनि जिं जिंनिखौसो होनांगौ। हो लागाव। लागावनोथ' लागावगौमोन, बुस्थुआ ओरै दानबा ओरै मोसाला लांग्रो। हानाय हानायखौ हो। र' आंनानो ओरैसो, आं नुखानायसै बेखौ। दंफाङा देरबायानो, बोसोरनै जाबायना बियो? थांनाय बोसोर बोसोरसे कमप्लिट, बोसोरसे फुरा। माने बुंनो थाङोबा जों दा देग्लाय बार्थडे सेलेब्रेसन खालामनांगौ। सेलिब्रेसन खालामनांगौ 1 इयार कमप्लिटनि थाखाय। 1 इयार कमप्लिटनि थाखाय। बेनि थाखायनो जों दिनै सेलेब्रेसना बेनो। केक हानानैथ' बिफां लाइफांखौ फोजोबनो हाया केकनि अनगायै। जों ओंखायनो दिनै हाग्रा एवनाय, बेनो बेनि बार्थडे सेलेब्रेसन। Birthday celebration. थिग जायाखिसै बिफां लाइफांना। बिफां लाइफांखौहायथ' हिसाबाव बेबो बिफांमोन, बेखौ हाथारनाङामोन ना। बेहा बारा खामानियाव गैयालै। मावबाय। मावबाय। गोसोबादि मावबाय। उम। बेलासि बेलासि बेखौ साफा एवजोबगोन। बे बिफाङा देरबा देनां खेला गेलेनाय, मा गेलेनाय, आराम जिरायनानै नायनो हागोन, साया सायख्लुम जागोन। दा बिफां गायदों सारि सारि, मोजां जाबाय आरो दा बिफाङा थांजोब्बाय नै, गिदिर गिदिर देरबाय। थांजोब्बाय, गाम्बारिथ' देरजोबबावबाय। औ। गोगोम नुखायो बेखौ, हाग्रानि बायदि नुखायो मानसिखौ। सोरखौ? नोंखौलै। हाग्रानिफ्राय ओंखारबोखानाय खाब्ला। हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय। हमजाग्रा पार्टि दं दा। बिसोरबो मावदों नै बिथांमोना, गिदिरथार एरियाबो। दानगासिनो नै। ओइ, खेलायदोंसो नामा नोंसोरलाय? बे दंफांफोरा नै देरबायनो, गाम्बारिफ्रा बोसोरसेयावनो। ओमफ्राय थांनाय बोसोराव बेवहाय माइबो गायदोंमोन, देग्लाय बेफोरखौ गायनाय जागोन। है। बबे संसाराव नुफेरा नों आयौ। खेलायदोंसो नामा नोंसोरलाय? खासिजों हाग्रा एवनायखौलाय माला नुफेरा नों एरै? नुफेरखौ खालामनायानो मानसिनि गुबै। दा नों खालामदो, नों जाबाय। अ बेबो मोनसे, बेखायनो आं ट्राइ खालामसै। ट्राइ खालामदो, हो बेफोर गुदि गुदिखौ हो। माने बे फांसे बिफाङावनो जोनोम मोनजोबनाय नालाय, बेखौ बादोंमोन आरो। ओमफ्राय हायोबा बेखौ ओरै खालामनांगौ आरो। औ, बिदि खालामखानांगौ आरो बिदिखौ। दे। होमबासो गोजौ जौलांगोन ना। औ, बुस्थुखौ नांगौ नालाय माबाखौ। दाथ' गोदान बिलाइ खिलिखागोन ना। मेरलानो। बिदिनो दं। ओमफ्राय ग्रुपाव जेकेट गाननाया नोंल' मा? थैया खम नामा एसे नोंना? गैया, खमबाय। आं नुबाय ओरै जा दं नोंसोर न' सिङाव जोबमोन, खिन्थु आं जेसेबां अखा गोलैदों एसेबां बायहेरायाव दं। गोजांनायानो खारबावाखै आंना दाबो एसे। दा खम्बल जोमहोनानै खम बाराखौथ' नुला, बिगुर हासियाबा बेनो आरो। लेवारफ्रा मुराव फैनो हागौलै। नुनाय बुस्थुखौ माबा। नागिरनांगौ जायोना। खार'खान्दाय। औ। होनजायो। बै फांसे ने। बै माबायाव मोजां जागोनलै, बै थाइगिरा। थाइगिराथ' मोजांखा, आंबो लामायाव मोजां गायबायलै फांसे, बरिया जाबोबाय। ओरैहायथ' होमबा थांनांनाय नङालै बे खन्द'आवल'। दे, मैया होयै होयैखौ होनांगोनलै। मैयानो होनांगौमोनलै बेखौ। माखासे होदोंब्रा। हे? माखासे होदों। माखासे होदोंमोन हा हरै। बैथिंजाय होदों मैया। लांदां दोनथ' बैथिंजाय। बैथिंजाय ओरै। नुदों मानोथो दालाय दालाय होनायसो जारलासै। जानो रोङाखिसै। दालाय नांखागौब्रा एसे एसे दानखानासो होनांगौ। सल सल जानांगौलै होमबासो। दालाय गैयि बिफांखौ मा होनोमोनलाय? गय। गय। बे गया बिफाङाव गोलैयोना बे एखे। आयौ, नै नै नै, मासे मासे बाब सुनदाय गोलावा। फैलायबाय। गोलावा गोलावथारलै। अखाबो हाबायना दिनै। मोजां। आंनाव दैलांसेयाव मासेबो बायाबो होनजायोलै बे बुस्थुआ। मानोथाय? जोंनाव बेनो। बायोलै हालौबाथाय। मोनदाङो आंनाव मोसौ लायनायाव। मोनालै आंनाव। मोसौ खायनाय, मोसौ लायनाय। आरो ओरै खालामबावो आङो, एखे नायथारो आं। बेथ' होजाबायना बोयो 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 लाइ दलरा। बे होजाया होमबा खख्लायजाया। थाखाय नामा? ना दोनदों नै बिसोर नै लालि ना मा होनो? लालि। लालि। लाले। लालिबाथाय गोगोमसै ना? लाले 1000 जाबाय जोंनावनो। आरो नै साल। साल बै बिजनिथिंजायनासो साल नायनो फैनो नागिरोलै जोंथिं। गैथाराबो नामा? जाग्राबो माथो दङ, थाइजौबो दङ। थाइजौ दंब्रा, सुमफ्राम दं, एकदम जाग्राबो दं, माबो दं। जाग्रा नङाबा बोरैथो। बे माबा थिनथ्लां। नोङो बेखौ जाया। थिनथ्लां नङागोनलै। थिनथ्लां। माबाखौ जागासिनो दं नोङो अक्सिजेनखौ। सुमफ्राम थाइजौ। नाङैयानो गैयालै मानसिनो। नै बेलाय मा बिफां बेलाय बेयो? अदला। अ दा। मैदेर गाबग्रा। मैदेर फैनो हागौ बाहाय मोनसे समाव। मैदेर गाबग्रा। देलाय अदलानि बुंफोरथिखौ हो एसे। अदलानि बुंफोरथिखौथ' हबे गिरिया साबसिन हागोनदां, ओरै फै। है, आं हायालै बारा। नों हो, नोंखौनो हाग्रा नुखायो। एसे सिगांसिन जोनोम जानाय हिसाबै। मैदेरा गाबो अदला गुदियाव होनदों, मोनथिमाया गाबो बाथौ गुदियावनो। मानो गाबो? अदलागुरि होननाय जायगा दंमोन जाहैदों। सोरजिगिरिया माखोना आरो माखोनि बे जरासे जुनारखौ सोरजिग्रोदों जाहैदों गिबियाव। दा ओंखायनो बे जरासे मुनुसमायाखौ हाफाआव जेलाना सोरजिगिरिया सोरजिनानै दोनदों, अब्ला ओमफ्राय सम आरो बोथोरजों लोगोसे जरासे मुनुसमाया जोनोम जानाय लोगो लोगो बे माखोना माखोनि जुनारा बिसिनि जे मुनुसमायानि बे जोनोम जानायनि गाबख्रावनायखौ खोनायोब्ला अदलागुरियाव ओमफ्राय थाङो आरो। खारलांदों जाहैबाय आरो। अदलागुरियाव। औ। बेनि थाखायनो अदलागुरि औ। मैदेर फैयो, मुंदांखा बियो। औ। मोजाङै दोनलै, देनां मैदेर फैनायखौ नायनांगौ नुलाना। जानो हागौ। आरो बुस्थुआ मोनसे खोथाया जाहैबाय मैदेरा बिनि बिगुर सिगुर बेफोरखौ जायो जाहैदों। दा बेखायनो बे अदला बिफांखौ नागार जाहैदों। औ। बिराद मोजां नुखाबावो नोंखौ बिदिबा। ओरैबायदि देनजारलै, एखमबा बिदिनो मोजां नुसोगारोलै। औ, दाना ओरै सोनाबजों दावबायलांफिनसै। नै बेखौ हाखाबावलै। बेखौ हाखादो। साजायखा गोरलैनिफ्राय मेकाप खालामाबा दानि जुगाव। माबा जाया। मा बिलाइ? जलफि। जलफिसो। जलफिबाबो। दालायनांगौलै बे बुस्थुहा। गाहायद्रायाव नाङालै। बैसोगोरा जायो। जाबायथ'। जाबाय। बेनिफ्राय थांथोंसै बियो। ओमफ्राय नैबे गाज्रि बुस्थुखौबो होनांगौ। ए बिजौआ बायबायलै बेहा। मा जानानै बाया बियो? बिफाङा बिसिना मोजांसो जाबायलै। लाइन बाय लाइन बास दङ एकदम। बरिया। बेखौ मा खालामो मिथिगौ बे हासुंखौ? बांद्राय रोजाब्ला बुरायसो। जों जा मोजां एवबाय ने। एवलांनाया जायाखै। मोजां जादों नोंसिना, मोजां जादों, बाख्नायथाव बाख्नायथाव। बिसोर एवनाया हनै दंजोबो। नै बेखौ मोजां मोनब्ला। नोंखौ मोजां नायबा एसे दस्रा साइस नुयोलै मानसिखौ हले। जेनेबा माबोरैहायनि साइस होद नुयो? बुंथ'ला दिनै भिडिअ'आव। हैद, मालाबा बुंगोन। बुंखायोब्ला मोजां जायोलै थारला थुरला। नेक्स्ट मिटिंआव होगोन। माबा माबिसो होनलाबायबाय। नेक्स्ट मिटिंआव होगोन नोंनि महरखौ। होखाबा स्रा स्रु जायोमोन। जागोन जागोन उनावहाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायखाय गोजोननाय थाबाय। आरो इयुन समफ्राव बेफोरबायदि भिडिअ नायबाय थानो हागोन आरो बिदिनो गुबुन गुबुन रोखोमनि भिडिअ लाबोबाय थागोन। दिनैनि थाखाय गोजोन मोनाबिलिनि हामलायनाय गाहाम हामलायनायखौ जासिहरनानै दिनैनि बे जोंनि ग्रिन रिभलिउसननि मोनसे जांख्रिथायनि जों सिगां बाथौ ट्रास्ट एन्ड। मिरु बाथौ धोरोमारि आफाद, बे मोननै आफादजों लोगो नांनानै बे बिफांखौ गायदोंमोन। दिनै बे बिफाङा बे अबस्था मोनफैबाय आरो गुबुन गुबुन जायगायावबो दंबावो। मालाबा सम आरो खाबु मोनबा बे बिफां गायनानै दोनबोनाय जायगाखौ दिन्थिगोन बा बिफांफोरखौ दिन्थिगोन। अब्ला दिनैनि थाखाय बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबबाय। गोजोन्थों। हाया।